गिबिसिनथारावनो आङो आफा इसोरखौ बे मोजां समनि थाखाय हामबाय होनो। बेजों लोगोसे ख्रिस्ट'नि थैजों बायजानाय इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आं जिसुनि मुङै बरायनानै लायो। दसे सम इसोरनि रावनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों। बेनि सिगां आं गुसुङै इसोरनि राव फरायनि। गितफोरनि बिलाइ 34 नम्बर 8निफ्राय 10 सारिखौ आङो फरायगोन जिसुनि मुङै। अब्ला आनजाद नायदो फोरबोआ बेसे गाहाम, बिनियाव आश्रय लानाय मानसिया साबायस। ओ फोरबोनि गोथारफोर, बिखौ गिग्रा जादो, मानोना बिखौ गिग्राफोरहा मुंनिबो थाखाय थोआ जाथारनाय नङा। जोहोलाव सिंहफोरा थोआ जायो आरो बिसोरो रसा नांनानै सैनाङो। नाथाय फोरबोखौ गिग्राफोरहा मुंबो गाहाम मुवाफोरनि थाखाय थोआ जाथारनाय नङा। इसोरा बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयनिबो सायाव बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों। मोनसे समाव डेभिडनि जिबनाव समस्या दङमोन। मोनसे समाव डेभिडनि जिबनाव आंखाल दङमोन, अभाब दङमोन। आरो बेबायदि अभाब आरो आंखालनि दिनाव जेब्ला डेभिडना इसोरनियाव आरज खालामदोंमोन, गावनि फोथायनायखौ इसोरनि फारसे बियो दोनदोंमोन आरो इसोरनियाव बियो भरसा खालामदोंमोन। बिफा इसोरा बे डेभिडनि जिबनखौ अनखांदोंमोन आरो इसोरा हेफाजाब होदोंमोन। बे डेभिडना इसोरनि अननायखौ मोननानै, इसोरनि रैखाथि, इसोरनि जगायनायखौ मोननानै डेभिडना मेथाइनि गेजेरजों बाख्नायनानै फोरबोखौ मान होदोंमोन। बियो बुंदोंमोन, अब्ला आनजाद नायदो फोरबोआ बेसे गाहाम, बिनियाव आश्रय लाग्रा मानसिफोरहा साबायस। डेभिडना बुंदों, जोहोलाव सिंहआ थोआ जानानै रसा नांनानै सैनाङो। नाथाय फोरबोखौ गिग्राफोरहा मोजां मुवानि थाखाय थोआ जाथारनाय नङा। बे इसोरनि बुंनाय राव। बियो दिनै डेभिडनि इसोरखौ बाख्नायनाय रावमोन। आंनि अनजाग्रा आंनि बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, बे संसाराव गोबां गिदिर गोलाव मानसिफोर, गोबां धोनि मानसिफोर थानो हागौ। अब्लाबो आंनि बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, नोंनि जिबनाव, बिनि जिबनाव गोजोननाय गैयाबो जानो हागौ। बिनि जिबनाव धोन दौलत आंखाल गैयाब्लाबो, रां रुफानि आंखाल गैयाब्लाबो, बेनि जिबनाव गोजोननायनि आंखाल थानो हागौ। बिसि फिसाय अनलायनायनि आंखाल थानो हागौ। न'खराव गोरोबलायनायनि आंखाल थानो हागौ। आंनि अनजाग्राफोर, नाथाय दिनैनि दिनाव नोङो जेखि मावा मानो, नोङो स्टुडेन्ट जानो हागौ, नोङो दिनै बेबायदि आबादारि जानो हागौ, नङाब्ला नोङो बिजनेसमेन जानो हागौ, आरो नोङो साख्रियानो मावा मानो, नोंनि फोथायनायखौ, नोंनि आसाखौ, नोंनि भरसाखौ इसोरनि फारसे, इसोरनियाव दोनोब्ला, बिफा इसोरा थिग समाव, नांगौ समाव, गोनांथि समाव बियो नोंखौ हेफाजाब होगोन। बियो नोंनि नांगौफोरखौ बियो सुफुंगोन। जों मिथिगौ सिंहआ हाग्रायाव बियो थायो। बि बोलोगोराब्लाबो बियो दिनै रसा नांनानै सैनाङो होननानै इसोरनि बाथ्राया दिनै बुंदों आंनि अनजाग्राफोर। नाथाय नों दिनै इसोरनियाव फोथायोब्ला, इसोरा दिनै नोंनि गोनांथिफोरखौ बियो सुफुंगोन। आंनि बे गुसुं टेस्टिमनिनि गेजेरजों नोंथांमोनखौ
थुलुंगानो लुबैदों। आङो थांनाय 2011 मायथाइनिफ्राय दिनैसिम अरुणाचल पासिघाटआव इसोरनि खामानि मावगासिनो दङ नोंथांमोननि प्रेयार सापर्टनि गेजेरजों। बेनिखायनो आफा इसोरखौ हामबाय होनो आरो नोंथांमोनखौ हामबाय होनो। दिनै मोनसे समाव आंनि जिबनाव गोरलै मोनसे अभाब सफैदोंमोन। आङो सानथामसिम पासिघाटनि स्टेट बेंकआव आङो थांदों, नाथाय लिंक गैयिनि थाखाय सानथाम थांदोंब्लाबो आङो आखाइ खालियै बेंकनिफ्राय फैफिननो गोनां जादों। आरो सनिबार दिनाव आङो इनायनो दुखु मोनदों, आंनि जिबनाव दुखु फैदों। आरो बे समाव आङो बिफा इसोरनिफ्राय अनखांजानायखौ मोननो, जगायनायखौ मोननो, हेफाजाबखौ मोननो आं प्रार्थना खालामदोंमोन। मानोना दिनै मैगं बायोब्ला माइरं बायनो फैसा गैया, माइरं बायोब्ला मैगं थाइगं बायनो थाखाय फैसा गैया। बेबायदि आंनि जिबनाव बै दिनाव बै समाव जादोंमोन। दा बेनिखायनो खाथियाव थानाय रुद्राय दिदिनि खाथियाव थानानै आं दिदिखौ बुंदोंमोन, आब' नों आंखौ 100 थाखा फैसा होनानै मदद हो, नों 100 थाखा फैसा हरथ'नो हागोन ना? बे समाव दिदिया बुंदोंमोन, फंबाय आं नोंखौ हेफाजाब होनो हानाय नङा, आंनियाव फैसा गैया, नोङो गाज्रि मोननो नाङा। दिदिया बे बाथ्राखौ बियो बुंदोंमोन। बे समाव आं दिदिखौ बुंदों, दे अब्लालाय आब' बेबायदि बुंनानै आं आंनि रुमाव आं फैफिनदोंमोन। बेनिफ्राय आङो लंपेन्ट गांनै, गस्ला गांथामखौ आधा घन्टासो बाल्थिङाव स्राबाव सोमनानै दोनदोंमोन। आरो बेनि उनाव निल होनानै आङो गांनै लंपेन्ट, गांथाम गस्ला सार्टखौ दुरुङाव आलायनानै फोराननानै दोनदोंमोन। आरो बेनि उनाव बाहेरायाव आङो सियाराव जिरायनानै इसोरनियाव प्रार्थना खालामदोंमोन, बाइबेल फरायदोंमोन आरो आङो गाबबाय थादोंमोन। जेब्ला बाइबेल फरायदों, प्रार्थना खालामदों आरो गाबबाय थादोंमोन, अब्ला बे गोसोआव इसोरनि राव आं दिनै खोनादोंमोन। गोथार जिउनि दिनै बुंनाय बाथ्रा बे गोसोआव आङो दिनै खोनादोंमोन। आरो दिनै गोथार जिउआ आंखौ बुंदोंमोन, निथा नोंनि आखायाव 20 थाखा फैसा दङ, नों बेखौ दान होनो नांगौ। बे इसोरनि रावखौ आङो खोनामारनो आं बुंदोंमोन, दे प्रभु अब्लालाय दा बेलासियाव सुनिबार फेल'शिप जायो, बेयाव आङो 10 थाखा होसिगोन। आरो गाबोन सानडे सार्भिसाव आङो 10 थाखा आं होसिगोन। बेनि उनाव आंनि पकेटाव जेबो फैसा थाबावनाय नंलिया प्रभु। बै समाव दिनै मेगि पेकेटना 5 थाखाल' लायोमोन। आङो दिनै 20 थाखा फैसाजों पेकेट 4 मेगि पेकेट बायनानै आङो दिनै जानो थाखाय हायोमोन। नाथाय इसोरा गोथार जिउआ आंखौ बुंदोंमोन, बे पकेटाव थानाय 20 थाखाखौ नोङो दान होनो नांगौ। आरो बेबायदि बुंनानै बेबायदि डिसिसन लानानै जेब्ला आं प्रार्थना खालामदों, हठात बेबायदि बार बारनो हमदों। आरो बार बारनायखाय बेबायदि हेंगाराव आलायनानै दोननाय गस्लाया गोग्लैनो हागौ होननानै आङो जेब्ला गस्लाखौ नाहरदों, लंपेन्टखौ नाहरदों, अब्ला गस्लानि पकेटनाव बेबायदि गोरलै लेखा आं दिनै नुहुरनो आं हादों। आं सान्दों समाव बेबायदि प्रार्थना रिकुवेस्टफोर खालामनानै लिस्टफोर लिरनानै होयो, जानो हागौ आङो प्रार्थना खालामनो आङो बावलांदों। बेनिखायनो आं दिनै प्रार्थना खालामसिगोन बेबायदि साननानै बाइबेलखौ आङो सियारावनो गालांनानै आङो गस्ला खाथियाव थांनानै जेब्ला पकेटनिफ्राय बख'नानै आं नायदों, अब्ला 100 थाखा आं दिनै मोननो हादों।
बे पकेटनाव थानाय 100 थाखा फैसाया जुदि आंनिब्ला बियो थनफ्ले थनफ्ला जागौमोन, मानोना आङो आधा घन्टासो बाल्थिङाव स्राबाव सोमनानै दोनदोंमोन। नाथाय बे 100 थाखा फैसाया गोदानथारमोन आरो बे 100 थाखा फैसाया थनफ्ले थनफ्ला नङालासे बे 100 थाखा फैसाया आराम खननानै बेबायदि मोजां दिनै पकेटनाव सोनानै दोननाय बादिमोन। आरो बे 100 थाखा फैसाखौ आङो दिनै पकेटनिफ्राय बख'नानै आङो रुमाव थांनानै आङो हान्थु खरायनानै इसोरखौ आङो हामबाय होनदोंमोन। इसोरनि जगायनायखौ आं मोगा मोगि नुनानै, इसोरनि जगायनायखौ आं मोगा मोगि मोननो हानानै आं इसोरखौ गोरबो सिंनिफ्राय बाख्नायदोंमोन, हामबाय होनदोंमोन। आरो बिनि उनाव आं बे 100 थाखा दिनै फैसाखौ आङो लानानै खाथियाव थानाय रुथ राय दिदिनिसिम थांनानै आं बुंदोंमोन, दिदि नाय, आं दिनै 100 थाखा फैसा मोननो हादों। बे समाव रुथ राय दिदिया बुंदोंमोन, फंबाय, नोङो एसे सिगां फैसा गैया होननानै नोङो बुंदोंमोन, बे 100 थाखा फैसाखौ नों माबोरै मोनखो? बे समाव आं बे दिदिखौ फिननाय होदोंमोन, इसोरा दिनै आंनो जगायदों दिदि। आरो बे इसोरनि गिदिर जगायनायखौ मोननानै आं दिनै रंजादों। आरो बिनि उनाव मना लानानै साइकेल सालायनानै पासिघाट बाजाराव आङो मार्केटिं खालामनो थाखाय आङो थांदों। आरो आङो दिनै माखासे खरस खालामनानै आं न'आव फैनानै एसे उनाव आङो दिनै सङै खावै उदै बुंजासे आं जानानै इसोरखौ बाख्नायनो आं दिनै हादोंमोन। खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर, बै दिनाव इसोरा मिथिगौ आंनो दिनै 100 थाखा फैसा आंनो दिनै गोनांथि दङमोन, गोनांथि आंहा जादोंमोन। बै समाव 100 थाखा फैसा मोनथ'नायनि राहा आंहा दिनै गैयामोन। नाथाय जेब्ला गोसोजों गोरबोजों इसोरनियाव प्रार्थना खालामनानै इसोरनियाव हेफाजाब बिदोंमोन, इसोरा गावनि आर्बखौ थिनहरनानै 100 थाखा नटखौ बियो आंनि पकेटनाव सोनानै दोनदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बिनिखायसो डेभिडना बुंदों, अब्ला आनजाद नायदो फोरबोआ बेसे गाहाम, बेनियाव आश्रय लाग्रा मानसिफोरा साबायस। जोहोलाव सिंहआ रसा नांनानै थोआ जायो, रसा नांनानै सैनाङो। नाथाय फोरबोखौ गिग्राफोरहा मोजां मुवानि थाखाय थोआ जाथारनाय नङा। दिनै नोंनि अबस्थाया जेखि जाया मानो, नोङो नोंनि फोथायनायखौ इसोरनियाव दोनोब्ला, इसोरनियाव नोङो भरसा खालामोब्ला, थिग समाव, नांगौ समाव, गोनांथि समाव बे आफा इसोरा नोंनि जिबनाव, नोंनि न'खराव बियो जगायगोन आरो बे हेफाजाब होगोन। आसा खालामो बे राव खोनासंग्रा साफ्रोमबोनि सायाव इसोरा बोर आरो आशीर्बादखौ लाबोगोन। इसोरा बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै आमेन।